खुलुमबाय स्टुडेन्ट आं राकेश रामसियारि बे समाव खौसेथिनि बाथ्रा थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसे जाजानो थाखाय गोबां सुबुंफोरानो गावबा गावनि बुंथिखौ बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो बिटिआर हालामनि जे मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि थाखाय गोबां सुबुंफोरानो गावबा गावनि जे बुंथि थामहिनबा गावबा गावनि मोन्दांथि बे मोन्दांथिखौ बुंनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बेनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिपिएफ राजखान्थि हान्जानि बारग' मन्त्रि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआबो बेनि सायाव खोथा बुंखांबाय आरो बेनि अनगायैबो लरेन्स इस्लारि बिथाङाबो बेनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन समाव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफोराबो खौसेथिनि बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बे समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय समाज सिबियारि थामहिनबा ओनसोलनि आरो रायजो राजाफोरनि मोजांखौ हास्थायनाय दैदेनगिरिफ्राबो बे समाव जिरायनानै थायाखै। बिथांमोनाबो बे समाव दिपेन बर'आ बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनाबो खुगा बेखेवदों। थामहिनबा दिपेन बर'आ जे हास्थायनाय हांख्रायनाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनाबो साफानि उनाव साफा बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय समाव थामहिनबा 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बे दिपेन बर'आ ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो समान मोनथायनि थाखाय आरो बे समाव राजखान्थियारि दोलोफोराव थानाय जे दैदेनगिरिफ्रा बड'फानि जे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय खौसे जानानै खामानि मावनांगौ आरो खौसे जानांगौ बाथ्राखौ लानानै बिथाङा नेना दं होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा गोबां गावबा गावनि जे बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो अदालगुरिनि सिङाव थानाय सासे समाज सिबियारि बिपिन चन्द्र ब्रह्म बिथाङाबो बे समाव खुगा बेखेवदों। थामहिनबा बिथाङाबो बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खौसे जाजानोखौ लुबैदों आरो बिथाङा बुंदों बे समानो थार सम आरो बे थार समावनो बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो राजखान्थि हान्जाया खौसे जानानै खामानि मावनांगौ होननानै बिथाङा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बे समाव खौसे जायोब्लासो जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावफुंनो हागोन आरो खौसे जायोब्लासो सुथुरा जोंखौ गिगोन आरो खौसे जानाय लोगो लोगोनो जोंनि थामोनथा जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय माखासे माने खामानिफोरा मावफुंजागोन आरो सुथुरा गनायना लागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां बिपिन चन्द्र ब्रह्मखौ। आरोबाव बिथाङा बुंबावदों सिगांनि सोमावसारनायनिफ्राय नायोब्ला जोंहा गोबां खहा जाबाय। जोंहा गोबां बर' हारिनिफ्रायनो गोबां जोंनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायनो गोबां सुबुंफोराबो जिउ गोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो बे समाव जोंनिफ्राय आनज्रायलांबाय आरो जोंहा गोबां खहा जाबाय आरो बे समानो थार सम आरो बे थार समखौ नोजोर बोनानै जोंनि मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसे जाथारनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिपिन चन्द्र ब्रह्मआ। आरो बिथाङा बुंबावदों जे खौसे गैयैनि थाखाय थांनाय 10 बोसोर क'क्राझार लकसभाखौ जोंनि बर'फोरनिफ्राय थामहिनबा एसटि निफ्राय जोंनि बे क'क्राझार लकसभाखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन जायनि थाखायनो थामहिनबा खौसे गैयैनि थाखायनो बेखौ जोङो गनायना थामहिनबा खोमाना लानो गोनां जादोंमोन होननानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों जे बे समाव खौसेथिनि थाखायनो बा खौसेथि गैयैनि थाखायनो माखासे मानि बा गुबुन गुबुन सुबुंफोरा बा सुथुरफोरा जोंखौ गाग्लोबनाया जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिपिन चन्द्र ब्रह्मआ। आरो बे समाव दिपेन बर'आ बुंनाय जे बाथ्रा बे बाथ्रायाव आङो 100% बिथांजों हेफाजाब दं होननानै बुंथिदों बिथां बिपिन चन्द्र ब्रह्मआ। थारैनो बे समाव बर' हारिनि जे समाज सिबियारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफ्राबो बे समाव खौसेथि जानायखौ लुबैदों। नोंथांमोनाबो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों जे खौसेथिनि गाराङाव नोंथांनि रावा मा जागोन बे समाव नोंथाङाबो बुंनो हागोन। गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोरबोनि अननाय जासिबाय।
दाख्लै बावैसो 15 आगस्ट जोंनि उदांस्रि सानखालि जोंनि बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंनि बे हालामाव थानाय जायगानि जायफोर राजखान्थि दोलोफोर बिथांमोना ज' जानायनि सम सफैबाय होननानै बे बागै जोंबो गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे खौसेया सबसे देरसिन खौसे नङाब्ला जोङो दावगानो हाया खौसे थायाबा मोनसे दोलोआ बोबथायो मोनसे दोलोआ दावगायोब्ला मोनसे दोलोआ बोबथायो आरो मोनसेया दावगायोबा मोनसेया बोबथायो बे रोखोमनि जालांबाय थायो जायनि थाखाय जोंनि हारिया खहा जानो गोनां जायो बेखायनो दाबो जोंहा सम दं जों जथेस्थ' भुगिबाय जथेस्थ' खहा जाबाय दाबो सम दङ आरो सम थानाय बे समावनो बिथां मानगोनां दिपेन बर'आ जेरैबायदि बुंबाय खौसे जानांगौ होननानै आंहा बेयाव फुरा मदद दङ आरो आं सानो जोंनि रायजो राजा गासिबो बेयाव मदद दं खोथाया जाहैबाय मा जोंनि राजखान्थि दोलोनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोननि किसुमान गाव गावनि साननाय हनाय गाव गावनि माबा मोनसे लुबैनाय बेफोरनि थाखायनो बबेबा समाव खौसेया जाना फैया आरो जाना फैनो थाखायनो बिथांमोनजोंबो रोजा रोजा फल'वार थानोसै बै सासेजोंबो रोजा रोजा फल'वार थानोसै आरो जोंनि खौसेया बिदियावनो बायनो गोनां जायो जायनि थाखाय गुबुन जोंखौ जायफोर मोजां नोजोरजों नाया बिथांमोनहा बोलो मोनहैयो जोंखौ गादबनो खारन खौसेयै थाब्लासो गुबुनाबो एसे गियो आरो गनायनो गोनां जायो आरो खौसेया थायाब्ला गुबुना जोंनि बुंनाय जोंनि दाबिनाय जोंनि साननाय हनायखौ गुरुत्त' होआ बेखायनो जोंनि इयुनखौ नायना जोंनि इयुनाव जोंनि बड'फाया जेरैबायदि सानलांदोंमोन बिथांनि साननाय हनायखौ जों जिहेथु फुरायै दाबो लाबोजोबनो हायाखै बिथाङा जेरैबायदि जेला गिबि सोमावसारजेननायनि सिगां जेनाखि 92 चार्टार अफ डिमान्डसफोर होदोंमोन बेफोर डिमान्डखौ मोनैनि थाखायनो गासिबो दोनथ'थारनानै जेरैखि जोंनि गोदान हादोर आलादा हादोरनि खोथाखौ बिथाङा सानदोंमोन दा बेखौ साननायावनो जोङो मोनबाय BSc मोनबाय BTC मोनबाय BTR मोनबाय खिन्थु जे मोनफ्रामावबो जोङो साक्सेस जानो हायाखै जे माबा नङा माबा खहा जाना दङ जोंनि साननाय हनाया जाफुङाखै जों जे हारिमायारि मोनसे गिदिर मोनसे दानायनि जिथु सिमां बे जाफुंहैयाखै जोङो दिनै सोलोंथाइनि बेलायानो जा साख्रि बाख्रिनि बेलायानो जा आरो राजखान्थिनि जिथु जोंनि स्ट्रेन सब खोलोबावनो जोङो एसे जेननानै थानो गोनां जादों बिनि मेइन जाहोनानो जाबाय जोंनि गेजेराव जोङो खौसे लाबोनो हायाखै जोङो क'क्राझार बायदि मोनसे कनस्टिटिउन्सिखौ जोङो 10 बोसोरनि थाखाय खोमानाय बेबो बे खौसेथि गैयिनि थाखाय जानानै फैदों दा जोंखौ जायफ्रा मोजां नोजोरै जोंखौ गावनि असे बादि जायफ्रा गोबाना लानो हाया बिथांमोना जेथिंनिफ्रायबो जोंखौ दा नाख्रेबनो हमबोदों बे नाख्रेबनो हमनायखौ नुदोंबो माखासे खिन्थु नुयैबो बहुद दं आरो बेफोरखौ बियो रोदोमखाङोब्ला बेफोर जाफुंहैजोबोबा मोनसे समाव ओरैबायदि जागोन जों खौसे जाबाबो जों बेखौ सामलायनो हाहैनाय नङा आरो गतिके जों सम थासेयावनो जुदि खौसे जायाब्ला जोंहा खैफोदा बारा जोंनि रायजो राजाफ्रा थिगैनो दं आंनि नुनायाव आंनि मिथिनायाव मात्र गोजौ लेभेलनि जायफोर राजखान्थिगिरिफोर बिथांमोना खौसे जानांगौ आरो बिथांमोना मोजां रायज्लायनानै गाव गावनि बेक्ति स्वार्थखौ ज्राब दोनथ'नानैबाबो खौसेयाव फैनो नाजानांगौ आरो खौसेयाव फैब्लासो जोङो जोंनि जिथु उननि हाबाफारिफोर जों गोख्रोङै लानो हागोन आङो आंनि धोरोमनिफ्राय बिथां मानगोनां दिपेन बर'नि बे थिग समावनो जिथु खोथा बुंदों बिथाङा खौसे जानांगौनि बाथ्राखौ बेयाव फुराय मदद दं आरो जोंनि साफ्रोमबो बर'फ्रा बे खोथाखौ नोजोर होनांगोन खौसेयै जाथारनांगोन बेखौ गुरुत्त' होनांगोन आरो जोङो खौसेयै दावगालांबासो जोङो जोंनि जिथु साननाय हनाय जोंनि जिथु आद्रा थानाय सिमांफोर बेफोरखौ जाफुंहोनायाव जोंहा
माबा जागोन खाबु मोनहैगोन आङो दिनैनि बे समाव बेखौनो बुंबावगोन जे जोंनि बेयावनि जिथु जायगानि राजखान्थि दोलोफोर जायफोर दं जाय दैदेनगिरि दं बिथांमोना जिरायथारनांगौ आरो खौसेयाव फैनांगौ आरो खौसे बे सोदोबखौ गाज्रि नोजोरै रावबो दानायथारथों खौसे जे नांथारगौ बे खोथाखौ गुरुत्व होनानै लाथों आरो खौसे नङाब्ला जे जों दावगानो हाया जोंनि बिथांमोना जुदि खौसेयाव फैयाब्ला जोंनि गामिनि जाय जाम्बा जाम्बि बिथांमोनाबो खौसेयाव फैनो हाया गतिके जोंखौ गामियारि बा जाय साख्रि मावग्रा समस्त मानसिखौनो जों खौसेयाव लाबोनोब्ला बै दैदेनगिरिफ्रा गिबियावनो खौसेनि बाथ्राखौ बुंग्रोनांगोन ओंखायनो आङो दिनै बिथां दिपेन बर'नि बाथ्राखौ गुरुत्व सहकारै लादों आरो जोङो गोदोबो बुंबोबाय थादों खौसेया थाथारनांगौ होननानै आरो दिनैबो बुंबावगोन जे खौसेया जाथारनांगौ आङो बिथां दिपेन बर'जों गोरोबो बे खेत्रआव आरो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे खौसेयाव फैनो बयबो नाजाथों गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन